खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। आरो बेनि सायाव सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होथारदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरनाय थाखाबाय आरो आंनि चेनेलनिफ्राय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेटसो लानानै फैदों दे लोगोफोर। बेनो जाबाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मैया 12 नभेम्बर, बे 12 नभेम्बराव बिथाङा मोनसे गावनि टुइटारनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामदों दे लोगोफोर। मैया बिथाङा मोनसे आसनि बेखेवनानै होदों, जाय आसनियानो जाहैबाय जिर' कस्ट इन्सुरेन्स स्किम्स फर स्टेट इमप्लयिज। माने इन्सुरेन्सनि थाखाय मानसिनि जि इन्सुरेन्स, बे इन्सुरेन्सखौ बिथाङा मैया जिर' फैसायावनो मोननो हानाय जि इन्सुरेन्स, बे इन्सुरेन्सखौ बिथाङा मैया बेखेवनानै होदों दे लोगोफोर। बिथाङा बेखौ मैया बेखेवनानै होदों। नैबेयावहाय नायनानै लाब्लानो जाबाय। नैबेयावहाय दं दै, बिथाङा बेखौ बहा नैबे 12 नभेम्बर बेनिफ्राय 4टा बाजियाव बिथाङा बे स्किमखौ बेखेवनानै होदों। बहा बेखेवनानै होदों नैबेयावहाय नायब्लानो जाबाय। नैयाव मेडिया कनफारेन्स हल, नैबेयावहाय नै लकसभा भवन दिसपुर, बेवहाय बिथाङा माने बे स्किमखौ जिर' कस्ट इन्सुरेन्स स्किम्स फर स्टेट इमप्लय, बे स्किमखौ बिथाङा मैया इन्सुरेन्सनि जि स्किम, बे स्किमखौ बिथाङा मैया बेखेवनानै होदों दे लोगोफोर। आरो बे इन्सुरेन्स जि स्किम, बे स्किमखौ बिथाङा मानिफ्राय होनो नागिरदोंनो 1 जानुवारिनिफ्राय बिथाङा बेवहाय होनो नागिरदों दै। ओमफ्राय नै बेवहाय आं मोनसे मिस्टेक नुदों। बिथाङा लिरदों स्टार्टिं जानुवारि 1 बेनिफ्राय 2025 दा बेनिफिट्स, बिथाङा बेवहाय लिरदों। नाथाय फैबाय थानाय जि जानुवारियाथ' 2026सो जानो नांगौमोन नामा? बेवहाय एसे प्रब्लेम, आं एसे भुल बायदि नुदों आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो एसे जाज खालामदो। फैबाय थानाय जि जानुवारि 1 मोनहैनाय लोगो लोगोनो, जानुवारि मोनहैनाय लोगो लोगोनो बियो 2026सो जानो नांगौ नामा? जानुवारि मोनफैनाय लोगोनो बेवहाय एसे गोरोन्थि थालांनो हागौ। बेखौ नोंथांमोनाबो एसे नायनानै लाब्लानो जाबाय आरो। बिथाङा बे स्किमखौ माने फैबाय थानाय जानुवारिनि 1 थारिखनिफ्राय माने होनो नागिरदों आरो। बेवहाय नोंथांमोना माबायदि बे जिर' कस्ट इन्सुरेन्स स्किम, बे स्किमखौ नोंथांमोना माबेनिफ्राय मोननो हागोन आरो बेसेबां बायदि नोंथांमोना रांनि मुलाम्फा मोननो हागोन, बेखौ आं नोंथांमोननो नैबेयाव फोरमायनोसै आरो। नोंथांमोना जुदि प्रफेसनेल एक्सिडेन्ट, नैबेयाव नायदो, नै खनायाव लिरनाय दं। बेवहाय प्रफेसनेल एक्सिडेन्ट जुदि जायोब्ला नोंथांमोना 1 crore मोननो हागोन दे लोगोफोर। बेनिफ्राय इयार एक्सिडेन्ट जायोब्ला नोंथांमोना 2 crore मोननो हागोन। इयार एक्सिडेन्टआनो जाहैबाय नोंथांमोना जुदि फ्लाइटफोराव जुदि एक्सिडेन्ट जायोब्ला, जि उरांफोराव, जाहाजफोराव नोंथांमोना जुदि एक्सिडेन्ट जायोब्लाथाय बेखौ माने इयार एक्सिडेन्टआव नोंथांमोना 2 crore माने मोननो हागोन आरो। लोगोसे नैबेयाव होनदों पारमानेन्ट माने टटेल जुदि डिसेबिलिटि जुदि नोंथाङा जायोब्ला, जुदि नोंथांनि जि अंग, बे अंगआ जुदि टटेलि गासिबो जुदि खामानियाव फैयाल'सो जुदि बेंगुरा जानानै थायोब्लाथाय नोंथांमोना 1 crore मोननो हागोन आरो। जायखिया नोंथांनि जि देहाया जेबो खामानि मावनो हायि जायोब्लाथाय नोंथाङा 1 crore मोननो हागोन आरो। बेनिफ्राय नैबेवहाय नोंथाङा जुदि पारमानेन्ट, बेवहाय नोंथांनि जुदि पार्टेनेल जुदि डिसेबिलिटि जायो नोंथाङा जुदि, अब्लानिया नोंथाङा मा जानो हागोननो, जुदि नोंथांनि खावसे बाहागोआ जुदि बेंगुरा जानानै थायोब्ला, जुदि नोंथाङा मा जानो हागोन, पारमानेन्ट जुदि नोंथांनि जुदि खावसे बाहागोआ जुदि बेंगुरा जानानै थायोब्ला अलरेडि नोंथाङा 80 lakhs मोनगोन आरो। बेखिनिखौ बेयाव खोन्थादों। आरो लोगोसे नैबेयावहाय ट्रिम लाइफ इन्सुरेन्स दङ। नोंथाङा बिथांमोना ट्रिम जि लाइफ इन्सुरेन्स, बेखौ बयबो मिथिखागौ। बेखिनिखौ बिथाङा मैया जि 12 थारिखनि गेजेरजों, 12 नभेम्बरनि गेजेरजों बिथाङा बेखिनि आसनिखौ, माने लाइफ इन्सुरेन्सनि आसनिखौ फोरमायनानै होबाय दे लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबावबाय। दानिया नोंथांमोना जुदि बे जि लाइफ इन्सुरेन्सनि सायाव जि आं आपडेट लाबोनाय, बेनि सायाव नोंथांमोना एसेब्लाबो बुजिनो हाबाय जानो हागौ। बेवहाय टटेलि बेसेबांनो 29 crore नोंथांमोना बेवहाय माने बिथाङा बे 29 crore मोनसे माने स्किमखौ बिथाङा बेखेवनानै होदों दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खोन्थाहरबाय। दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर। थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय।